मानगोनां आसामनि मन्त्रि बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा एसटि आरो ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै जि बाथ्रा बुंदों, बे बाथ्रानि सायाव दिनै नोंथाङा जि सोंथि खालामदों, थारैनो दिनै बुंनो गोनां गोबां बाथ्रा दङ। जोङो मिथिगौ, सा सानजा भारत हादरनि सा सानजा रायजोफोराव बर' हारियानो देरसिन एसटिफोरनि मोनसे गिदिर हारि आरो बे एसटि हारिया दिनै जुग जुग संसार जाबोनानै बे थासारिसिम फैदों। नाथाय दिनै राजखान्थिनि दैदेनगिरि मानगोनां बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा बे ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै बिथाङा बुंदों जे नोंथांमोना एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो नोंथांमोना थिग खालाम होननानै बिथाङा जे सोंथि खालामदों एबा सोंदों, बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा जि बाथ्रा बुंदों, बियो भारत हादरनि संबिजिरनि हेंथा। जोङो मिथिगौ, भारत हादरनि संबिजिराव 25 आरो 26 नंखौ जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो जे जेसेबां हारि माहारिफोर दङ, बिथांमोना गावबा गाव धोरोम लानानै सोलिनो हानाय मोन्थाय दङ आरो एसटिया एसटिखा। बेवहाय ख्रिस्टियान, हिन्दु बेजों जेबो सोमोन्दो गैया। एसटिया जाहैबाय मोनसे जोंनि थागिबि सुबुंफोरनि मोन्थाय। दिनैनि दिनाव जोंखौ एसटियाव थानो ना नोंथांमोना ख्रिस्टियान धोरोमखौ लानो ना माइनरिटियाव थानो, बिथांमोना जि बाथ्रा बुंदों, बियो थारैनो दिनैनि सानाव दुखुनांथाव। जोङो मिथिगौ, बर' हारिया सोमावसारनानैनो दिनै बे थासारिसिम फैदों। बिएसिनिफ्राय बिटिसि, दिनै बिटिआर मोनबोबाय आरो बेवहाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोर, माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोराबो ख्रिस्टियान धोरोम महरै धोरोम सिबिनानैनो खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बर'नि माहारियारि आफादफोर आरो हाथियार लानानै सोमावसारनाय एनडिएफबि, बिएलटि, आथिखालनि एनएलएफबि, बेयावबो गासैबो दैदेनगिरिफ्रा ख्रिस्टियान धोरोमनि दैदेनगिरिफोर दङ। दिनै हारि माहारिनि मोनफ्रोमबो आफादनि गोख्रों सोमावसारनायजों हारिया बिसिम फैदों। नाथाय बिस्वजित दैमारि बिथाङा, जोङो मिथिगौ, बिथाङा राजखान्थिनि दैदेनगिरि। दिनै दं, गाबोन गैया राजखान्थिनि दैदेनगिरिया। बिथाङा दिनै मन्त्रि जादों, गाबोन मन्त्रि गैयाबो जानो हागौ। नाथाय हारिनि गेजेराव दिनै धोरोमनि फारागथिखौ लाबोनानै बिथाङा जे माइनरिटियाव थानो ना खृष्टान धोरोमाव थानो होननानै जोंनि बड'लेण्डआव थानाय एबा बड'लेण्डनि बायजोआव थानाय जि बर'फोरखौ बिथाङा जि धुमखि होदों, बेयो थारैनो दुखुनांथाव। दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा साननांगौ, बिथाङा मोनसे समाव मंगलियान हादराव माइ गायहैदोंमोन, खासेवनि बिदै नागिरहैदोंमोन। बेनिखायनो दिनै दिनाव जोङो बिस्वजित दैमारि बिथांखौ बुङो, नोंथाङा बेबायदि सोंथिखौ खालामनो नाङा। मानो होनबा हारिया दिनै खौसे जानायनि मोनसे सम। हारिया दिनै मा थासारियाव दङ, बेखौ नोंथाङा मोजाङै साननांगौ। नोंथाङा धोरोमखौ लानानै बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा आरो बेवहाय दिनै माइनरिटियाव थानो ना नोंथांमोना एसटियाव थानो होननानै नोंथांमोना रोखा खालाम होननानै दिनै जोंनि खृष्टान सिबियारि बिथांमोनखौ बिथाङा धुमखि होदों। नाथाय नोंथाङा साननांगौ, नोंथाङा बाथौ सिबियारि। दिनै बाथौ सिबियारि महरै बाथौ धोरोमा दिनै मोजाङै गावनि धोरोमखौ गावनि आसार खान्थिजों मोजाङै सिबिगासिनो दङ। खृष्टान धोरोमा खृष्टान धोरोमनि आसार खान्थिजों मोजाङै सिबिगासिनो दङ। जुदि खृष्टियान आरो हिन्दुफोरनि गेजेराव माबा मोनसे दाङाबाजि जायो, बिनि गुबै दायनिगिरिया बिस्वजित दैमारि जागोन। दिनैनि दिनाव जों मिथिगौ, बिस्वजित दैमारि बिथाङा जे आयेन आफादाव थानाय समाव बिथाङा जे रां जाख्ल'नायनि माखासे अजदफोर फैदोंमोन, बै समाव गोबां दैदेनगिरिफ्रा बिथांनि जानानै गसंथादोंमोन। नाथाय दिनै बिथाङा बेफोरखौ बावगारबाय। आरो नोंथाङा दिनै सासे मोजां राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै सिनायथि होनोब्ला नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। मानो होनबा जोंनि बर' हारिया दिनै खौसे जानायनिसो सम। जों नोंथाङा जि धोरोमखौ सिबिया मानो, एसटिया एसटिखा आरो बेखौ लानानै जोंनि खृष्टियान सिबियारि बिथांमोना गिनो नाङा। मानो होनोबा जों एसटिया एसटिखा। दिनै भारतनि संबिजिराव जोंहा लिरखानाय दङ जे नोंथाङा जिखि धोरोमखौ सिबिया मानो गावनि आसार खान्थि, नेमखान्थिजों सिबिनो हागोन होननानै भारतनि संबिजिराव लिरनाय दंखायो। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै जुदि मोजां सिनायथि होनो गोसोब्ला नोंथाङा बेफोरबायदि धोरोमखौ लानानै एना एनि बाथ्रा बुंनो नाङा। नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों, बे बाथ्राखौ नोंथाङा बोखांनानै लाफिननांगौ। मानो होनोबा बर' हारिनि माहारियारि जेसेबां आफादफोर दं आरो हाथियार लानानै सोमावसारबोनाय आफादफोर दङ, गोबां दैदेनगिरिफ्रा खृष्टान धोरोमनि दैदेनगिरि। दिनै बिथांमोननि मावसोमनाय आरो बाथौआरि धोरोमनि दैदेनगिरिफोरनि मावसोमनाय, मोनफ्रोमबो बिटिसि एबा बड'लेण्डआव जेसेबां हारि माहारिफोर दङ, जोंनि बर' हारिया दिनै गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै सिबिगासिनो दङ। बिथांमोननि खौसे मावनायजोंसो दिनै जोङो बे थासारिजों फैदों। बेनिखायनो मानगोनां बिस्व दैमारि बिथांखौ आङो गुरैयै खावलायो, नोंथाङा बे बाथ्राखौ बोखांनानै लाफिननांगौ। आरो बेवहाय नोंथाङा सानना ला जे एसटि हिसाबै जों सा सानजा रायजोआव बर'फ्रा बयनिख्रुइबो देरसिन एसटि हारि। जुदि बेवहाय जुदि जों एसटिआव थानाङा होनना बुङोबा, जों माइनरिटियाव थायोबा नोंथाङा जोंखौ मा रिक्स लागोन? एसटिआव थायोबा नोंथाङा जोंखौ मा रिक्स लागोन? मानो नोंथाङा बोखावनो नागिरदों? जोंहा एसटिया मोनथायखा। बे एसटिया जोंनि। जोनोमनि मोनथाय। मानो होनबा जोंनि आजै आजौ, जोंनि आबै आबौफ्रानो एसटि महरै दिनै गनायथि मोननायखाय बे फोलेरनि सुबुंफ्रा दिनै एसटि जायो। आरो नोंथाङा मोनसे बाथ्राखौ साननानै नाय, दिनै जों जुदि खौसेथि नङाबा, दिनै नोंथांखौ जेरैबायदि आयेन आफादनि बुंथिगिरि बिबान थानाय समाव नोंथांखौ जे गुबुन हारिफ्रा जेरैबायदि नासयदोंमोन, जेरैबायदि नाख्रेबदोंमोन, जेरैबायदि जाख्ल'नायनि मोनसे अजद लाबोदोंमोन, बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव फैबाय थागोन। बेनिखायनो नोंथाङा साननानै नाय जे बेफोरबायदि हारिनि गावस्रालायनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंनो नाङा। खृष्टान धोरोम सिबियारिफ्रा खृष्टान धोरोमखौ सिबिगोन, हिन्दु बाथौ सिबियारिफ्रा बाथौ धोरोमखौ सिबिगोन। अब्लाबो जोङो एसटि महरै गसंथागोन। मानो होनबा जों दिनै एसटि हिसाबै गसंथानायनि थाखाय, जों दिनै खौसे थानायनि थाखाय जोंनि हारिया बे थासारिसिम फैदों। बेनिखायनो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ जोङो खावलायदों, नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ।